नंगौ दिनै सिमेन्ट-सापरि इउएन एकाडेमि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नैथि गोदान फरायसा बरायनाय फोरबो दा बेवहाय आंखौ बिथांमोना लेंहरदों बाहागो लानो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों दा बेवहाय बिदि खोब माने स्टुडेन्टआ गोबांद्राय नङाबाबो एसे जबै फरायसाफ्रा बाहागो लादों आरो फरायसालिनि जेसेबां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसानि दिथागिरिफोर बेयाव बाहागो लादों आरो मोनसे स्पेशल खौराङा जाहैबाय दिनै इउएन एकाडेमि सिमेन्ट-सापरिनिफ्राय फरायनानै थांनाय फरायसा सानै खोमथागोरा बसुमतारी आरो ज्योति मुसाहारि फंबाय बिनानाव सानैया दिनै नैबे फ्रेशमेन ससियेलाव बाहागो लाफादों। खोमथागोरा बसुमतारी फंबाया गुवाहाटी IIT आव मेकानिकेल इन्जिनियाराव सिट मोनबाय आरो ज्योति मुसाहारिया 453 नाम्बार लानानै नेटखौ क्लियार जाबाय अलरेडि मेडिकेलाव MBBS नि एडमिसन मोननाया कनफार्म दा बेनिखायनो स्पेशल होनदों जे बे फरायसा सानैया बे फरायसालियावनो फरायनानै थांनाय आरो बेनिफ्रायनो फरायनानै जाफुंसार जाहैनाय आरो बेजों लोगोसे गोजोनथाव खौराङा बेबो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ गोजोननाय मोनदों जाय फरायसाफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा देरहासार कमल कुमार ब्रह्म बिमुं होनानै बान्था होदोंमोन फरायसाफोरनो बै फरायसाफ्रा दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जे खोमथागोरा बसुमतारी आरो ज्योति मुसाहारि आरो बेनि उनाव हरेन्द्र मुसाहारि फंबाय बिनानावमोनहा जे गावनि केरियार दानायाव साक्सेस जाहैदों जों बेखौ नुदों दा बेवहाय आंबो बेखौनो नोजोर बोनानै बुंदों दिनै जोंनि इउएन एकाडेमियाव फरायबाय थानाय आरो गासै फरायबाय थानाय फरायसाफोरा जे फैबाय थानाय समाव जोङो साफ्रोमबो फरायसा हिसाबै जोङो फरायसानि खामानि हिसाबै फरायसाया फरायनायानो जोंनि डिउटि हिसाबै फरायनायखौनो लानानै जों साफ्रोमबो फरायसाया मोनसे गाव टारगेट लानानै फरायनांगौ जि डक्टरानो जा इन्जिनियार जा जिखि जाया जोङो टारगेटखौ जाफुंनो थाखाय मोजाङै फरायनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे जों उदाहरन हिसाबै नैबे ज्योति मुसाहारि आरो खोमथा बसुमतारी फंबायमोनखौ बिदिन्थि होनानै जोङो बे मेलाव बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होदों। बिथांमोननि खौरांनिफ्राय जों एसे मिथिनो मोननाय बायदिबा बिथांमोना माने रावबो गोरलैयैनो माने थांखिसिम जाफुंसार जाहैया बेनि गेजेराव जों गोबां खस्थ' खालामनांगौ थायो दा बिथांमोनाबो बुंदों माने गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिथांमोनाबो जाफुंसार जाहैदों बिदिनो 6 आवार्स 7 आवार्स 8 आवार्ससिमहालागै प्रेक्टिस खालामनाय अनलाइन क्लास खालामनाय दा बेफोर मोजां माखासे अनलाइन क्लास खालामग्रा फोरोंगिरिफोरनि अनलाइन आरो गावसिनि जि फोरोंगिरिफोरनि जि साजेसन आरो गावसिनि नाजानायनि गेजेरजों बिमा बिफानि जोथोननि गेजेरजों गावसोरो जाफुंसार जाहैदों बिथांमोननि खुगानिफ्राय बे खोथाखौ जों मिथिनो मोनदों आरो बेखौनो जोंबो फरायसाफोरखौ बुंदों जे जाफुंसार जाहैनोब्ला जों बयबो खस्थ' खालामनांगोन आरो खस्थ' खालामाब्ला जेबो खामानिखौ जों गोरलैयै मोनफुंनो हाया दा बेखौनो जोङो फरायसाफोरखौ बयखौबो फरायनायाव जा जिखिनि खामानियाव जा खस्थ' खालामनानै गावनि टारगेटसिम सौहैनो थाखाय जों खावलायदों आरो समाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बे समाव इउएन एकाडेमिनि फोरोंगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों जे बिथांमोनहा गोबां जोथोन लानानै जे माखासे ज्योति मुसाहारि हरेन्द्र मुसाहारि आरो खोमथागोरा बसुमतारी बिथांमोनखौ जोथोन लानानै जे नैबे लेभेलसिम अल इन्डिया लेभेलनि कम्पिटिटिभ आनजादखौ उथ्रिसार जाहोनो हानाय मोनसे अबस्थासिम बिथांमोना दिथा होनानै जाफुंसार होनो हाबाय बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो उननि समाव बिथांमोन बायदि गोबां फरायसाफ्रा ओंखारबोनांगौ आरो ओंखारबोगोनखौ मिजिंथिदों दा बे समाव आं बेखिनिखौनो बुंबाय।